काउन्सिल मोननायनि उनाव जोंनि खुंथाया काउन्सिला एसबि बड' हायार सेकेन्डारि स्कुलनि लांदां फोथाराव जोङो रायजोफोरखौ लाफानानै भारतनि जानाखि नेसनेल फ्लेग जों बेवहाय बिरहोदों। 77 जानाखि रिपाब्लिक डे जोंनि सेलेब्रेसन, बे रिपाब्लिक डेनि जानाखि theme 150 years of Republic Day जोंनि सेलेब्रेसन, बेनि थिमा जाहैबाय 150 years Vande Mataram, 150 years Vande Mataram. बेयो दिनैनि हाबाफारिनि थांखिमोन, थिममोन। दा बेखौ लानानै जोङो बेवहाय बर' माहारियारि आफादनि गासै जेरै बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद, बेनिफ्राय धोरोमारि आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बेफोरजों लोगोसे जोंनि काउन्सिलखौ लाबोना होनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिनि नुजाथिनायाव आरो जोंनि खुंथाइनि माननीय चिफ मिनिस्टार बसुमतारीनि दैदेननायाव जेसेबां काउन्सिल मेम्बार दङ, रमिय नार्जारि दङ, जयकान्त बर', महिपाल बर', बिनुद बसुमतारी, जोंनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारीजों लोगोसे जोंनि बेवहाय जायफोर मावफुं सोद्रोमा बाहागो लानो हादों, बेखौ नुनानै जोङो जोंनि जानाखि खौसेथि, जोंनि जानाखि स्पिरिट 150 years Vande Mataram जानाय थिम, आं सानो हानायखिनिखौ बे हालामनि रायजोफोरखौ लानानै जों बेरखांहोनो हादों। जोङो बे लांदां फोथाराव खुंनाय मोनफ्रोमबो जानाखि हाबाफारिफोरखौ फैनाय दिनफोराव जाहाथे लांनो हायो बेनि थाखाय नाजानाय जादों। जोङो बेवहाय मोनसे जोंनि जानाय एनुवेल रिपर्ट जों बेखौबो बेखेवदों। लोगोसे जों काउन्सिला जे खामानि मावबाय थादों, बिसेसकै आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव जोङो गोजौ सोलोंथाइ लुबैनानै जोङो गोबां थांनाय बोसोराव 73, देग्लाय 44 सा फरायसा फरायसालिखौ जोङो फ्रि फरायहोनाय जोङो खाबु लानो खाबु होदों फरायसा फरायसालि बिथांमोन। बेजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानाखि सुपार 50 मिशन, बेवहाय बिथांमोना आगोलनि जानाखि चिफ प्रमद बर'नि समाव सोलिनाय आरो दानि जानाखि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बे सुबिदाफोरखौ होबाय थागोन होननानै फोसावदों। जोङो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 प्लासाव दानि दैदेनगिरि माननीय हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो निस्सय खाबु होगोन। दा बिथांमोननिसिम साबायखर। जोङो बेफोर खोथाखौ दिनै रिपाब्लिक डेनि जानाखि मासिगिरिनि स्पिच हानायखिनिखौ बेरखांहोनो नाजादों। आसाम सरकारा जोंनो मैया दाखालि मोनसे स्पेसियेल बा साप्लिमेन्टारि जोंनो 5 क्र'रनि रां अनसुंथाइ काउन्सिलाव हरदों, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। आरो नैबे प्लेटफर्मनिफ्राय बे 77 जान रिपाब्लिक डे सेलेब्रेसननिफ्रायनो आरो खेबसेबाव जोंनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मानाव गेदेर हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांमोननो नैबे दाखालि 17 जानुवारि खालि बागुरुम्बा दोहौखौ बुहुमाव मोनसे फोसावनाय, बुहुमाव मोनसे एडमिट बा रिकगनिसन होनाय, बुहुमनि गोरों गोराफ्रा बेखौ जाने गावबा गाव कमेन्ट होदों, बिथांमोननिसिम जोङो बे आफादनिफ्रायनो बे सेलेब्रेसननि जायगानिफ्राय आरो खेबसेबो जोङो रोजा रोजा साबायखर होदों। जोङो बेखिनि समाव बर' माहारियारि आफाद, धोरोमारि आफाद बिथांमोननि दैदेनगिरि, लोगोसे जोंनि सिनियर सिटिजेन्स, लोगोसे जोंनि एजुकेसनेल इनस्टिटिउसनफोरनि जाने गाहाय फोरोंगिरि गोरायुं बिथांमोननो जोङो जोंनि काउन्सिलनिफ्राय बर' कछारि अनसाय गावहां हान्जानिफ्राय बिथांमोननि बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जा बाहागो लानाय बेनि रोजा रोजा साबायखर। जोङो देग्लाय 2026 मायथाइखौ बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला मोनसे सोलोंथाइ बोसोर जोङो फालिगोन, सोलोंथाइयाव जोङो अग्राधिकार होगोन। गोजोन्थों। बाजेट लानाय जागोन बा सोलोंथाइनि बेलायाव मा मा बिथिङाव खामानि मावगोन? जोङो थांनाय बोसोराव जेसेबांखिनि गुदि बेनिफ्राय आपार प्राइमारि बा हाइ स्कुलाव जेरै रां अनसुंथाइ होदों, देग्लाय जों बुरजा होनो नाजादों। जोंनि बाजेट प्रभिजनाव लाखिदों। लोगोसे जोङो देग्लाय थांनाय बोसोराव भेन्सार स्कुलफोरनि थाखाय फोरोंगिरि बिथांमोननि थाखाय बेवहाय जेसेबां स्टाफ थायो, 4 ग्रेडआनो हक, माने जेसेबांखिनि स्टाफ थायो बिथांमोना थांनाय बोसोराव जोङो रां अनसुंथाइ होदों। देग्लाय जों बे रां अनसुंथाइखौ बुरजा होनो हागोन। जोंनि बाजेट प्रभिजनाव जों बेखौ लाखिनाय जाबाय। आसाम सरकारखौ मोनसे गोजोननाय फोरमायहरो। डक्टर रनज पेगु बिथाङा थांनाय 24 डिसेम्बर खालि काउन्सिलखौ लिंहरनानै जोंनि भेन्सार स्कुलफोरनो माबायदि सुबिदा होनो हायो, BTR सुक्तिनि 6.3खौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हायो बेनि लामा बिथाङा बरननो नाजादों। दा जोंनो काउन्सिलनि सिङाव थानाय गासैबो भेन्सार स्कुलफोरखौ काउन्सिलखौ नायनो बिथाङा खाबु होदों दाखालिनि मिटिंनि गेजेरजों। आरो बेवहाय गोनां जानाय जायनाखि रां मास्टारफोरनो बेखौ आसाम सरकारनि जायनाखि टिउटर फोरोंगिरि बिथांमोना जाबायदि रां मोनगोन बेबायदि रां मोनगोन होननानै बिथांमोना मन्थ्रि बिथाङा जोंनो फोरमायदों। आसा खालामदों बे खामानिया थाबैनो जाफुंगोन। रनज पेगुनिसिम जोंनिफ्राय काउन्सिलनिफ्राय रोजा रोजा साबायखर। आरो बेफोरनि अनगायैबो जोंनि काउन्सिलाव जाखिनि जोङो बाजेट प्रभिजनाव जिखिनि स्किमफोर जों रिफ्लेक्ट खालामनो नाजादों खालामबाय, बेखौ एनुवेल रिपर्ट थांनायफोराव जेनाखि एनुवेल रिपर्ट बेरखांदों, देग्लायनायाबो निश्चय बेरखांगोन। देग्लाय इतिमধ্যे जोङो सरकारनो होबाय, सरकाराव बियो पासबो जाबाय होननानै मिथिनो मोनदों। ओंखायनो जोङो देग्लाय आरो एसे बुरजासिन थांनाय बोसोरनिख्रुइ 176 नाम्बार्स अफ स्किम्स जों देग्लाय मावफुंनो हागोन, मावगासिनो दङ। गोजोन्थों।